Cái sừng thái sừng có Tala Hamari mà cái sừng nó abo receive khai nemba cái dabu cái borok sừng nó abo receive borok narakha borok accept khai ja abun bagai sừng Tala koplo gari ja. ঠিক আছে जों दिनै फाइमानि कारन जों बाइजाल साबजुनाल कायसा सिनि उनका बाजार हिजरानि बागै कायसा टेन्डार दङ अ टेन्डारनो जों कल खायनानि बागै फाइमानि कारन हंगे बरक जोङो सावा जों फाइबानो बुंनो खोनाया तिनिया आथिं मायं तिनि लास्ट डेट जों थागा का लास्ट डेट तो बरक लास्ट मुहूर्ते तिनि बरक एक्सेप्ट खायना नाया अ जागनि जे अफिसार बसावा तिनिया जों कायसा कलिं खायनाय दुर्गा फुजानि परे बाथि खाय जोङो मुसु दिन थंका बो बाजार टेन्डार नानि आमरा बाजार साउथ आसिगातनि ओमफ्राय जों आबोनि बागै दिनै जों बनो साहार बाय मालायनि फेमिलि बसों मै कक बुका हंखाय साना नाया कारन हंखाय बबिनि अंको सावा आं नारक मैया ओमफ्राय बाहायखि नारक मैया दिनै लास्ट कलिं माने दिनै लास्ट 25 तारिख ओमफ्राय ब सावा ना तेहे कलिं खायनाय दुर्गा फुजा लायो ओमफ्राय मा आथि खायमां ब माने जोङो थङै तने रिका ओमफ्राय बुइखे थुम दङ ओमफ्राय ब बाय बुइखे बाहायखे थुम दं मानसिं हाय तां थुम मैया बसों बना आबो जों पसन खायखा थांनाय अ मासनि 8 तारिखनो अब पाइ थांका ओ जे थांनाय माने फुमु दंनाय र बरक पाइका 8 तारिखनो पाइ थांका आबनि यागलो जे ताबुक जे सलि तंमानि पाइ थांमनि परे ब ताल कटाल के तालां जाय बिसिंगो ब थुमुइ दङ बयतो गुबनि जेता क्लाब र दा थुमुइ तमन बिसिंगो जों आपनो साका अफिसबो साका सामानि परे ब अफिसो कोनो एक्शन नाया ठीक আছে जों आबो मानि नाका हाइपनो तिनि जे 25 तारिख बरक जे नोटिफिकेशन दिमानि 25 तारिख बिसिंगो टेन्डार कायसा अब अर सबमिट खायना कलायो हाइपनो जों फुं 10 तानि सिमियावरा फाइ आसुक लायै तमां ताबुक 3टा 3:30 4टा बाजि दङ ओंखाय बरक अबनो नाय रिनासेन जों रिना लाइफनो बर यासांना नाया ब रिसीव खायना नाया ओंखाय पोस्टपोन से इखो तिनि इंलिया दुर्गा पूजानि परे सेंनाय आबा हायरक जोंनो बरक एकटा जोंनो कग्रिउका तिनि जे बरक नोटिफिकेशन दिमानि 25 तारिख जोंर जे सापुं आसुक दंमानि रिनानि बागै बरक साव 12 टान परे ना ठीक আছে जों 12 जरा नासिं दंखा बादाला एकटा 2टा जरा नासिं दं जों 3टा जरा नासिं दंखा 3टा लाइयाखै पाइबो जों नासिं बरक अफिशियल बै तामसुक लेखा थांनायबो इको बरक ताम साका तिनि इंलिया तिनि ताम बागै इंलिया जों अनेकटा जों सिनियरनि साबसिडियो बबे कक सालायका कक सामानि बिसिङाव बरक जे साबो जों बे कामखौ कक साया साबो दुर्गा पूजानि परे सिं सिनाय अब तालां सिनाय तिनि डेट तंमानि ताङै आबो जेता 25 तारिख बरक जे नोटिफिकेशन कारी माने आबो बाइके हठात जाखाय आबो पोस्टपोन खाय आपनो अफ खैरि मान बरक जों आबोनि बागै जों आबो जेता जों तो बरक बनो सोंता जों आसु सापुं आसुक दंमानि हा जों सापुं आसुक दंमानि बिसिङाव बरक अबायके सारि लास्ट दिगियो जों साइरिमान बागै जों अर दिनि सिनि बालुवाबारिनि जेता हामारि क्लाब निङो जों जेता रिना फाइमान जों आबनो साजोंयान बागै जों ताला मारि लायखा कारण जों अनेकटा बसर दरिया सिनि जे बालुवा क्लाब अब आमपुरा जे बाजारनो तुइ जों वाइसापनो माबो मानियाखो अ जे माइया खुनो रगैयो जों जे आबनो तुयै जों अनेकटा बारे बारबो जोंनो वाइसा सानस्रिदि थुमनानि सिन जे क्लाब न और साइटे क्लाब दङ साइटे क्लाबनि बिसिङो जों माय पास थांनायखौ जोंनो सबनानि बनाया जोंबो तो जे पंचायतनि आन्डार जोंबो लोकल हिसाबै आज गावो जों पार्टिसिपेट खायो जे बाजार इजरा जोंबो आरो नारांनानि मुसुमान बागै जों बार रिक्वेस्ट खायका गांगा जों आबनो तुइनो अनेकटा सकां दिन सकां जोंर लाब लाइसुलायका लाइसुमान आबो अफिस रगो लुगै दङ गाय आबनो बर गसिना हाय माया जेता हठात जागा कैंसिल खाइरिमान बागै जों तालार मारिगाला आसमा हामबाय न खैताय खागजागै दंगा साइदामान आबो जों साइमिया तंना बिसिङाव कुनै गुपन तङै मानो हायपनो जों किसेमिसा बरक बाय कक सालायतानि जेता प्रेजेन्ट जे 8 तारिख पाइथामानि यागुल 8 तारिख जेता अमासनि 8 तारिख गो पाइथामानि परे जों जेता कालेक्शन खाइतंनाय बरक बाय जों सोंमानि नका बाइके कालेक्शन खाइका हिनि सोंमानि सावो जों 2 मासनि परेसे अबनो रां जों रिरिनाय आबोदत जों थुमुइ तंग्रा खायने बसो आबो बाइकिं मान आबो तो काइसे दुकान हाया आबो दुकानो जों बाकी चाले मान ते कोइदिन परिवान आबो हाया एकटा ऑफिस तो नों डॉक्यूमेंट सबमिट खाय नांनाय बा
टेन्डार बक नटिफिकेशन कारना नांनाय आबोनि यागलसो तो अब हाय थुमना थुमिया का बरक अब हायके बिसिंग बम हाय चलि तंग आबो जों सिया हायफोन आबोनि बागै जा अब जे तिनि जे कैंसिल खालायरि माने आबोनि बागै जा आबोनो बिसिंग काटाव वान सुक मुंटा चिनि बो बिसानो न साबमिट खालामनो फैमाने बुंरो दामान चिनि अ जागा रनि खायथ' बिजिरा थंनायनि मुंफोरा अब माने रनजित बिनथानि दायित्व अंका हायफोनो साबसिडिनि मुं जों ठीक आसे साइमान सुक्लिया हायफोनो बिनि सागावखाय सिनि अरनजे जुनालनि बिसिंग साबसिडिउ ब गांखाय जों मुं तो साइमेलेंका हायफोनो बिन तलाव जे तंनाय रनजित देबरमा नोंनो ताबुले तामनाय जों अबनो जों वाइसापनो जों माया अनेकटा बছর ধরে চিনি क्लाब एकबार फानो माया ख नागा जों ब माननांथुं का जों खूब जों रिक्वेस्ट खायमोन बिसिंग सिनि बरक रिनानि नाया ऑफिस ब नायदि जों बननि कामतामो बरक नोटिफिकेशन कारिवै बरक अपनो जेटा तालां नोटिफिकेशन कारिवै बरक अपनो नाहानानि बाजार साबनरि नाय साबनरिया फियाबो जों आपनि डकुमेन्ट नि बरनि जे नोटिफिकेशन नि अनुसारनो जों साबमिट बखान्या पाइका साबमिट एक्सेप्ट खाया बरक तामने बागै बरक एक्सेप्ट खाया आपनो जों मानना नांगौ सिनि क्लाब मानना नांगौ ऑफिशियल तो दिनि लास्ट डेट तागे सिदामनो बर एक्सेप्ट जेनरक जे मान्य sak तालारि तंनाय ता तबो साफं का साफं बक जों सल खायना नामाय सिनि मं आनि मं ঠিক আছে